बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै दंफैयो आङो आइपुवालि इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पटआवहाय। नामा एसे आलादा जाबाय, इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पट खालामनाय जाहैबाय आरोखि ना। दा बियो अपेनिं जानो थांगासिनो दङ 13 तारिख सुनिबार खालि आरोखि। बेयावहाय ओरैबायदि मोजां जागोन, नोंथांमोना जायफोरा फैबाय नुफैखाबाय आरो देग्लायनि बोसोराव साबसिन बानायदों बिथांमोना। दा जायफ्रा बेरायफैगोन बिथांमोना निस्सय नुखागोन आरोखि ना। दा जायगाफ्रा नै ओरैबायदि मोजां, नेचारेल, साउन्ड पलुसन गैया। दा बयबो फैनानै बेरायफैनो हागोन। सबसे बेस्ट आरोखि बे जायगाया। ओरै खाथियावनो थाबाय जाब्रां ब्रिज। दा ओरैबायदि मोजां, आङो एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांनि। ओमफ्राय बे पिकनिक स्पटनि माखासे कमिटिनि दैदेनगिरिफोरजोंबो आङो फंनैसो मिथिनानै लागोन आइटेमफ्रा माबायदि खालामनाय जादों। ओमफ्राय बेवहाय गोबांथार दङ दै, गोजौआवहाय इन्जुराव गारि सालायग्रा गासिबो दंजोबो। ओमफ्राय फ्राइन हेन्ड दंजोबो आरो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन। नायलांबानो जाबाय, आं एसे देखायनि। दा नै नायदो, बानायगासिनो दङ। गोबांथार बानायनांगौ दंबावो आरो दा बेखिनि बुस्थुफोरखौ बानायजेनबाय। नै बेयावहाय दलं बानायबाय औवानि। ओमफ्राय बैयो जाहैबाय जाब्रां ब्रिज जाहैबाय। ओमफ्राय नैबेजोंहाय ओरैबायदि थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा बानायनानै होदों। ओमफ्राय नैबेयावहाय बटिं थागोन। ओमफ्राय दैखौ लाबोबावगोन होनदों। बैजोंहाय दैया गिदिरा दङ। ओमफ्राय बैथिंजाय थेनानै लाबोगोन आरो ना। ओमफ्राय नैबेजोंहाय थेनानै फुरा बेखौहाय दैखौहाय दुहोगोन। ओमफ्राय नैबेयाव बटिं जागोन आरोखि। ओमफ्राय नैबेयावहाय मोजां मोजां सेल्फि पइन्ट बानायगासिनो दङ, डेक'रेसन। ओमफ्राय आं ओरैहाय देखायलांनि। बेयावहायथ' आइटेमफ्रा दंजोबखायो फुरा, जानायफ्राबो खायद'फ्राबो, हांनाय मानाय दाउ बायदिसिना मा जानो गोसो मोनजाजोबगोन आरो। नै बैथिंजाय थाबाय माखासे बेबायदिनो गिदिर गिदिर रेस्टुरेन्टफोर, हटेलफोर, जायफ्रा बायनानै जानो गोसो। नै मावबोजेनखाबाय, होस नोंसोर बेरायफैजेनबाय नामालै? दा आं एसे देखायलांनि दै। ओमफ्राय नै बेयावहाय बेफोरबायदि सेल्फि पइन्ट बानायदों। सिगांग्रो नोंथांमोना कमिटिनि दैदेनगिरिफोरजोंहाय एसे आं सावरायनि, खोनासंनानै लाग्रोदो मा मा। सिगाङाव खुलुमबाय। आं जाहैबाय बे पिकनिक स्पट, जेनाखि आइपुवालि पिकनिक स्पट एन्ड इक' टुरिजम, बे कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट। दा प्रेसिडेन्टआ सफैयाखै, गुबुन बेस्थ' खामानियाव दङ। दा बेजों लोगोसे जोंनि एडभाइजार दं। ओमफ्राय जोंनि एग्जिकिउटिभ बे कमिटिनि मानसिफोर दंजोबो बेयाव। दा जोङो बे जेनाखि जोंनि आइपुवालि पिकनिक स्पटनि अपेनिं डेटआ जाहैबाय जोंना 13 तारिख, दा सुनिबाराव 13/12/2025 जों अपेनिं खालामगोन। बे अपेनिङाव जोंनि माना गेदेर आलासिफोर जोंहा दङ। जे जोंनि जेनाखि जेम्स सार सफैगोन, बेनिफ्राय सुकुर सिं मोसाहारि सार सफैगोन, आरो बेजों लोगोसे धीराज सारनिसिमबो जोङो लाइजामखौ जोङो गाबोन हैनोसै। बेनिफ्राय जोंनि EM जेनाखि फरेस्टनि पानिराम सार, बिथांनिसिमबो जोङो गाबोन थांनोसै लाइजामखौ हैनो थाखाय। आरो जोंनि जेनाखि देग्लायनि जेनाखि बे पिकनिक स्पट, बे पिकनिक स्पटखौ जों थांनाय बोसोरनिफ्राय मथा मथि साबसिन जों साजायनो थाखाय जोङो नाजादों। दा जोङो मथा मथि जोंनि बेयाव थागोन जाहैबाय, जोंनि बेयाव जेनाखि नैबे जाहैबाय सेल्फि पइन्ट। बेवहाय जुबिन गार्गनि फट' थागोन। आरो बेनिफ्राय जोंनि बर'नि फेस्ला फावखुंग्रि फैलाव बसुमतारी बिथांनि जों सावगारि दोनगोन बेयाव। आरो बेयाव थागोन जाहैबाय जेनाखि ट्रेन सालायनाय थागोन। आरो बेनिफ्राय साइथिंजों खारनाय ट्रेननि थागोन। बेनिफ्राय जोङो बटिं थागोन बेयाव, बा गराय थागोन, गरायजों बेरायनाय। आरो बेजों लोगोसे एक्सप' दं जोंहा, सि जोम कम्बल बायदिसिना ड्रेसफोर बायनानै लांनो हागोन। बेवहाय एक्सप' जों 13 तारिखनिफ्रायनो बिसोरबो हयथ' साननैसो बिसोर लेट जानो हागौ माबा खालामनाया, खुलिनाया। आरो बेजों लोगोसे जोंनि जेनाखि बेयाव बे जेनाखि पिकनिक जानो फैग्राफोरनिसिम जों बेखौनो खावलायहरो, जाहाथे नोंथांमोना बेयाव फैनानै थांनाय बोसोराव जेरैबायदि फैनानै तृप्ति जालांदों बा गोजोननाय मोनलांदों, बे बारावबो नोंथांमोनखौ जोङो हानायमानि साबसिनै जोङो गोजोन होनो थाखाय जोङो नाजादों। आरो जोङो बेवहाय मथा मथि जाय बोसोर गोदानखौ बरायनाय बा गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि प्रग्रामफोरखौ बेयाव खालामनो हागोन। आरो जेनाखि जोङो 13 तारिखआव बे अपेनिं खालामगोन, बेयाव जोङो मोनाबिलि 6टानिफ्राय जोङो मोनसे कालचारेल प्रग्राम जों बानायदों बेवहाय। जा बेवहाय फैगोन जोंहा आलासिफोर, करुणा राभा बसुमतारी आरो चाइनिस कुमार बसुमतारी, आरो बेजों लोगोसे मा नाम दंमोनलाय आर्टिस्टआ, रिंकि ब्रह्म, आरो बेजों लोगोसे सपन
बसुमतारी आरो बिथांनिनो मा नाममोनलाय सासेया प्रिया बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंहा आरो लकेलनि जेनोखि गथ'फोर मोसानाय बा गुबुन गुबुन लकेलनि सानै साथामसो जोङो आर्टिस्टफोरखौ जोङो हांख्रायदों बे 13 थारिख खालि 6टा मोनाबिलिनिफ्राय जोङो 8टासिम बे प्रग्रामखौ खालामगोन जाहाथे रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै जेन बाहागो लाफैयो बिनि थाखाय जोङो साफ्रोमबोनिसिम खावलायहरनाय थाबाय बेनोसै आरो ओमफ्राय बेजों लोगोसे बैयावहाय गारि सालायग्रा माग्राफोरबो लाबोनाय जागोन नामा बेखौ मथा-मथि दा साजायगासिनो दङ मथा-मथि 15-20 तारिखफोरनिफ्राय बे बुस्थुआ जानो हागौ इन्जुराव गारि सालायनाय गारि सालायनाय थागोन बेनिफ्राय बेवहाय जेनोखि ड्रागननि बे नाव जावनाय बायदिया बे थागोन ओमफ्राय गथ'फोरनि जेनोखि बेलुन नाव जाम्पिं खालामनाय फिसा बे गिदिंनाय बेफोर थागोन आरो होमब्ला निस्सय खोनाबाय कमिटिनि दैदेनगिरिफोरनिफ्राय थेंक इउसै आदा बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय जोंनि अफिस जाहैबाय भलुन्टियारफोर थागोन अफिसा बैहायबो दङ बेनिफ्राय गासैबो नै ओरैहाय हटेल जाजोब्बाय बियो दा बेयावहाय भलुन्टियारफोर थागोन जाहैबाय ओमफ्राय नैबेफोरो बे नुनाया गासैबो हटेलफोर जाहैबाय ना बेयावहाय जायफ्रा माबायदि जानो गोसो आइटेमफ्राखौ मोनजाजोबगोन आरोखि दाउ हांनाय फारौ हांनाय एम्बु बेदरनो मा होनो हेन टेन बेनिफ्राय बेयो हटेल जाजोब्बाय आच्छा नैबे गासैबो ने हटेल जाबाय ओमफ्राय गासैबो हटेल जोब बेनिफ्राय नैबेनिफ्राय एक्सप'नि दखान जाजोब्बाय नै फुरा बेयावहाय एक्सप'नि दखान जाहैबाय सोर नै बानायगासिनो दङ बे फुरा राउन्ड जोबखासै नै मा बायना लांनो गोसो मोनगोन आरोखि माने बुस्थुआ बिदिफ्राव एसे खम बेसाव मोनो आरो बिराद मोजां थांनाय बोसोरावबो जिकेटफ्रा बिराद मोजां मोनदों एक्सप'आवहाय थोरसि लथा बिराद दामि गस्लाफ्राखौनो खमावहाय मोनो आरो दा नोंथांमोनाबो दावबायफैनायजों लोगोसे आरामसे बायनानै लांनो हागोन आरोखि दा शपिंबो खालामनानैहाय थांनो हागोन बेबायदि आरोखि सुबिदा एक गुलि दु सिखार ने आदा ना मा होननांगौ जाखो एक गुलि दु सिखार दा नैबे इयो जाहैबाय माबा गारि सालायग्रा आरोखि मा होनदोंमोनलाय आदा मद खुवानो बियो बुस्थुआ नै बेयावहाय फुरा गारि सालायनाय जागोन आरोखि नायनो हागोन बयबो फैनानै बे इन्जुराव गारि सालायगोन आरोखि दा बानायगासिनो आरो ओमफ्राय नै इन्जुराव गारि सालायग्राफ्रा बेयावनो थायो नै गारिफ्रा बेफोरखौनो सालायगोन आरोखि ने बे इन्जुराव आदाबो सालायनाय नामा एसे ट्रेनिं गैयाला जाया नै पालसार बोराय दं नै गंसे फुराना पालसार 150 बेखौबो इन्जुराव सालायगोन नैबे गंब्रैखा बेखौहाय सालायजोबगोन आरो ओमफ्राय नैबे बे मारुति 800 बेखौबो सालायगोन आरो बे इन्जुराव बैथिंजाय गंसे दंबावो हनै बेखौबो बे गारिखौ गासिनखौबो सालायजोबगोन नैबेयावहाय आरोखि फुरा नैबेयावहाय माने आखाइ हमलायलायनानैबो सालायगोन दाब्लिंबो उन्दुलायनानैबो सालायो अनेक सिस्टेमनि सालायनायखौ नुगोन आरोखि बेयावहाय माने पिकनिक जानो फैनायजों लोगोसे एक गुलि दु सिखार बेबायदि आरोखि बेयो फुरा लाइट थागोन जाहैदों गिदिरनो हेल'जिन लाइट ओमफ्राय नै बेयावहाय फुरा आर्टिस्टफ्रा गाखोगोन आरो जौस्राङावहाय बानायगासिनो दङ नै स्टेजखौहाय रेडि जाबायानो ने आदा माने रेडि बानायजोबखाबाय खालि स्टेजखौल' खुङो बाखिसै बे जाबाय जौस्राङा जाहैबाय मोसाग्रा एक्ट्रिसफ्रा बेयाव गाखोना मोसागोन ओमफ्राय सिंगारफ्राबो बेयावनो दामगोन फुरा नायग्राफ्रा नायबाय अडियेन्सफ्रा नैबेजों थानानै आरो जाय मोसाखावग्राफ्रा मोसाखावबाय बेयाव हाद्रि खुलायगासिनो हान्थु दोलालायगासिनो मोसानो हाबाय ने बेयावहाय फुरा हेभि खननानै हरबाय आर्टिस्टफ्रा गाखोनानै दा रावबो नायनानै दाथासै आरोखि जायफ्रा माने बिदियावहाय फैनो एक्साइटेड इन्टारेस्टिं मोनो कालचार प्रग्रामखौहाय बयबो फैनानैहाय नायफैनो हागोन आरोखि खयथानिफ्राय होनदोंमोनलाय 6टानिफ्राय 6टानिफ्राय जागोन 13 थारिख सुनिबार जाहैबाय 13 थारिख सुनिबार माने अपेनिं जाबाय फुङावहाय अपेनिं जोंनि माखासे आलासिफोर दहाय खिन्थाखाबाय बेयाव फैबाय ओमफ्राय बेवहाय माखासे गायकफोरखौ माने मोनायावहाय 6टानिफ्राय लाबाय आरोखि कालचार प्रग्रामखौहाय दा निस्सय खोनाजोब्बाय ओमफ्राय देग्लायनिया ओरैबायदि मोजां बानायगोन बैजोंहाय फुरा डेक'रेसन खालामजोबखाबाय दे सेल्फि पइन्टआ माने थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय साबसिन बानायगोन होनदों आरो बिसोरनि कमिटिनि दैदेनगिरिफ्राबो होनखाबाय माने दा बानायगासिनो दङ टाइमनि आंखाल नालाय आस्ते आस्ते जालांजोबगोन आरोखि होमब्ला बेखिनियानो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाहैबाय।